गाइस आज हम जाने वाला है दिल्ली। दिल्ली में जाएंगे हम। दिल्ली में सब कुछ तैयार हो गया हूँ। दिल्ली में जाने के लिए मिलेंगे आज। चलो गाइस, मैं टॉप स्पोर्टिंग और जींस पहना है। देखो ये है मेरा जींस। अभी दिखा देती हूँ। ये रहा। ये मेरा जींस। देख लिया ना गाइस। और ये जैकेट है मेरा। जब ठंड लगेगा इवनिंग में आएगा ना हम, इसलिए ठंड लगेगा ना। बहुत ठंडा है, इसलिए मैंने जैकेट ले लिया। ये रहा मेरा जैकेट। सिंपल सा जैकेट ले लिया मैंने। मेरे पास बहुत ज़्यादा जैकेट है गाइस। और मुझे कमेंट में बताना कि मैं कैसे लग रहा हूँ। मेरा नाम है क्वीन और मेरा गांव बलागारी में है। मेरा इयर्स 11 हो चुका है गाइस। 11 इयर्स। मेरा बर्थडे दिसंबर 19 में था और चला गया। आज मैं जाने वाला हूँ। मौसम ओके। Hai लोगोफोर दे आलासि जानो सिदा हामारा मा बिदि खालामो दे दल थायोबा खुवा दल था दे आदि हागादों बिसारा गथ'आ Fida, Sophia. Nggak lihat masih ya. Sophia. Ada saya. Sophia. Ayo, mari. Hai. Hai लोगोफोर. जों आलासि जाहैनोसै बलियाव. मा इबो लालांखो जानो माबा नागार था माथा रायलायबाय. दे बिबैनाव थाङो मोननायखाय ओरैबायदि खुसि खुइना. ओरैहायनो सासेयाखौ देलायहोगासिनो दं सफियाखौ. सफिया नोंखौ लांलिथ' आबैनाव. नों थांखालि दा? इधर देख. ओइ मा नों थांखालि दा? ओइ नों थांलि दा? थांले नोंखौ लांले. थोदोलै ओंखाम फैबाय. ओरैनोखि आलासि जाहैला ओंखामफ्रा थाब मोनजाया. देलायखांबाय नोङो? Queen? Yes. Boss. होनदो. दिनैहाय फेमिलि ज' साब्रैबो बाल्दियाव थांनोसै. बाल्दियाव बर'दिन क्रिसमास लास्ट क्रिसमास लान्जाय क्रिसमासनि बेदर जाब्रुन हैनोसै बाल्दियाव. Nani? Di mobil aku. Pina na kadang lak paduliso. Mới tháng này đừng bao giờ. Baldiao. Jingi gaya malai machu supidai na hunai ya na. Baldiao tháng này hai. Mama bedo jahi na. Daw ma.
आलु 할아버지खौ लानानै सुजायोना 할아버지याबो ओरैनो दं माम'ना दालि दालि 할아버지खौ दैखौ दुमी एसे 할아버지 देनोखौबो फिसा फिसाला औ फिसाला ओमफ्राय माइरङा बेखौ सुगासिनो दंना दैखौ सोंदे र' आफा हान्दानाव बुंथामि फिसाला होननायनि जों बावबाय फिसाजोसो नङाला सरि फिसाजोसो फिसालाङा जोंनि बिफा फिसाजो बरियाखानो दे मामि हिन्दीनि रायलाय दे नै सासेया आसि थुखुमागासिनो दं बर' सफिया सफिया बहाय थाङो नों मा हाथायाव आबैनावसो दं सफिया आसाएगा बल्ली में और बाद में मुझे हिंदी सिखाओ कहाँ जाना था पिकनिक हाँ पिकनिक तो 2 तारीख में जाएगा ना हाँ मौरिया पहाड़ में नै सासेया नै मोसागासिनो दं नै हाफांफांनो नै उसका गांव में जाएगा बीबी का गांव में जाएगा आज आलासी खाने के लिए होनदो आलाही खाने के लिए ओइ तू भी आओ इधर आओ ओरै फै ओरै फै नै माबा खेबनो फै औ फैरा फै नै फेमिलि ब्लग नो भिडिअ बिफा फिसा बिमा ज'नो ओरै फै ओरै औ रिसार्ज होबायनो आबैनाव थाङो दा आबैनाव थांना थाङा मा ओंख्रि जाहैनाय आलु ओमफ्राय दाउ बेदर अमा बेदर थै बिदिल' सब समाय माबा